Good morning लोगोफोर माब्रै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ दा नोंथांमोनाथ' गम मोनदोंनो जों पार्कआवसो दङ जोंनि बेरेफुंजानि वाक खालामनो फैदों आरो जोङो गोबाव जाथारबायमोन जोंहा वाक खालामनो फैयैयाव बे कर'ना भाइरास बारा जादोंमोन ना ओंखायनो फैयाखैमोन आरो आवगायावथ' कन्टिनिउ फैयोमोन दा दाख्लैनिफ्राय साननै जाबाय रिस्टार्ट खालामनाया दा वाक खालामनो फैदों आरो बारा मानसि गैया दिनै आवगायाव जेब्लानाखि फार्स्ट कर'ना जादोंमोन ना अब्ला जि मानसि बारा फैदोंमोन बयबो बुंदोंमोन ना इमिउनिटि सिस्टेमखौ स्ट्रं खालामनांगौ बिदि होननानै ओंखायनो खोमा मानसिफोराबो पुरा बारा फैदोंमोन आरो दा पार्कआनो खालि खालिथार दा बेनो मिस्टाराबो सिगाङाव बेनो रावबानो गैया पार्कआव पुरा खालि खालि पुरा गांसोफ्रा जि मोजां मोजां गोलाव गोलाव जाजोब्बाय दा आरो बारा गरम नङाना ओंखायनो थाबायनोबो मोजां आरो फार्स्ट जेब्लानाखि जों फैदोंमोन ना खारनो बा जि गरम मास्क गाननानै जोङो 1 माससो खारबाय नामा मास्क गाननानै कन्टिनिउ जोङो 1 माससो खारबाय आरो मास्क गाननानै ओमफ्राय बिनि उनाव आरो कर'नायाबो आरो बुरा बारा जाना होबायना आरो गरमबो बारा जादोंमोन अब्ला ओंखायनो जों फैयाखैमोन आरो दा रिस्टार्ट खालामफिनबाय सैमाफोराबो ओरै वाक खालामनो फैदों नैबेहायनो एक्सारसाइज खालामफैयो आरो मानसिफ्रा नैबेहाय आवगायाव आं बेहाय थानाय साइकेलखौ जि सालायदोंमोन आरो दा आरो न'आवनो दङना ओंखायनो बिनि साइकेलखौ सालाया आरो बिनि साइकेला सालायनो बारा मोजां नङा जोंनि न'नियासो मोजां बिनियाव एसे बांसिन सालायबाबो आरो ओरैनो जा सालायबाय थानाय बायदि जायो आरो बारा एनार्जि नाङा न'निया एकदम पुरा न'नि बायदिनो आरो एक्जेक्ट साइकेलनि बायदि आरो लोगोफोर मर्निं वाक खालामनानै न'आव मोनफैबाय दाथ' मिथिखायोनो नोंथांमोना आं मा खालामदों इसिङाव हासबेन्डआथ' अफिस दंखायो दा ओंखायनो आरो फुंनि आरो सानसुनि लान्च लाहार फाहार खालामदों आरो बेथिं गाइखेरबो आं फुदुंना दोनदों बयल खालामदों लोंनो ब्रेकफास्टआव दा आरो दिनै फ्राइड राइस बानायगोन भेजिटेबल फ्राइड राइस आरो मैया बयल खालामनानै दोनदोंमोन साना दाल ओमफ्राय नैबे पार्पल कालारनि बान्दा कबि बिदि पियाज हाना लादों मिडियाम साइजनि थाइनै फिसा फिसा ओमफ्राय नैबे बानलु बिदि हाना लादों आरो दा बिनिनो फ्राइड राइस बानायनोसै लोगोफोर बेथिं ओंखामाबो कुकाराव दङ एसे ओंखामा एसे थान्दा जाथों बिनि उनाव फ्राइड राइसखौ बानायनोसै आरो जुदि इथिं मटरनि जुदि साउन्ड फैयाबा आरो नोंथांमोनखौ पारफेक्टलि आं माबायदि बानायो बेखौ देखायनो हागोन आरो जुदि बायसान्स बे आं सानसे नोंथांमोनखौ बुंखादोंमोन ना जोंनि बे नेइबारनि माने बिसोरनि बे मटरा बिराद साउन्ड खालामो होननानै इसिङाव माने बिसोरनि मटरा जेब्ला सोलियोना जोंनि किटचेनाव माने शुट खालामनो हाया आरो रेकर्ड खालामनो हाया बिराद साउन्ड फैयो आरो जेबो खोनाया ओंखायनो जुदि बायसान्स लाक मोजांबा आरो बिसोरनि मटरा होआबाथाय आं नोंथांमोनखौ देखायगोन आरो आंनि बे दिनैनि साना दाल आरो बे भेजिटेबल जे फ्राइड राइसखौ माबायदि बानायो नोंथांमोनखौ शेयार खालामगोन आरो आंनि रेसिपिखौ थावा गुदुं जाबायना दा जों नैबेहाय सामब्राम गोजाखौ होनोसै सामब्राम गोजा बानलु न'आव जि भेजिटेबल्स थायो बेफोरखौनो होनो हायो आरो गाजर ओमफ्राय फुलकबि थाबा फुलकबिबो होजायो फुलकबिखौ एसे बयल खालामनांगौ आरो बे फ्राइड राइसआ जाबाय ओरैबायदि मोनसे आइटेम आरो जायनिखि टाइमाबो खम लायो ओमफ्राय सब माने भेजिटेबल्सफोरखौबो होनानै हेल्दि मोनसे जानो हायो आरो बे भेजिटेबल्सजों सामब्राम गोजा ओमफ्राय आरो बे बानलुखौ एसे सम बिदिनो एवबाय थानोसै आरो जायफोरनि स्पेसियेलि गथ'फोर दङ स्कुलाव थाङो बिसोरनि गथ'फ्रा भेजिटेबल्सफोरखौ जानो मोजां मोनाबा
भेजिटेबल्सफोरखौ जाहोनायनि मोनसे टेकनिक आरो बेनो दा नैबेहाय दालिखौबो होनोसै लोगोफोर बेखौबो एसे एवनांगोन ना दा जों बे समावनो एसे संख्रि होनोसै आरो दा जों होनोसै हालदै बिदिनो एसे सम एवबाय थानोसै बेखौ बेनि एसे उनाव 5 मिनिट्स बा 3 मिनिट्सनि उनावसो बेखौ ओंखामखौ होगोन आरो बेहाय लोगोफोर आरो मोनसे आंनि जि फ्राइड राइस बानायनायनि आरो स्पेशल मोनसे मसाला बेखौ होनो बावदों दा बेखौ होनोसै आरो दा बेनो जाहैबाय नैबे चिकेन मसालायावनो आरो बिरियानि मसालाबो मिक्स खालामना दोनदों बे टाइमाव दा बेखौ होनोसै आरो बेखौ होयो आं ओंखायनो टेस्टि जायो फ्राइड राइसआ अब्ला माने बिरियानि मोनामो आरो दा एसे बे धनिया पाउडारबो होनोसै एसे आरो एसे लाल मिर्च पाउडार बे गोजा जानायनि आरो कालार दा जोङो बे ओंखामखौ होनो हागोन आरो बेनो कबिफोराबो एसे गुरै जाबाय दा लोगोफोर जोङो ओंखामखौ होनोसै नैबे भेजिटेबल्सआव ओंखामखौ एसेबां माला लायाखै आरो अनलि 3 मुथाल' लादों आरो खमनो फुलबो लायाखै हाफा 3 मुथा लादों नङाबा आरो ओंखामा एरैबाबो बे दालिजों ओमफ्राय आरो भेजिटेबल्सजों बारा जागोन ना दा लोगोफोर नै जोंना फ्राइड राइसआ मोनबायनो आरो आं एसे साम'सो जाना नायदोंमोन आरो संख्रि नांदोंना नाङाखै होननानै जि गोथाव जादों पुरा टेस्टआ बे बिरियानि मसाला होनायखायनो टेस्टआ बिराद मोजां जायो आरो लोगोफोर आं दुगैखांबाय दाथ' दुगैखांबाबो आरो दुगैयैनि सिगांनो मोनसे खामानि मावनांगौमोन नाथाय गरम मोनबायना दिनैथ' मर्निं वाकबो खालामनो थांदों आरो बिनिफ्राय फैनानै ओंखाम संनाय बिदि माबा माबि न' सिबनाय हासबेन्डआथ' दहायनो 2 घन्टानि सिगाङावनो अफिसाव थांबाय बियो दा खोमा पुरा टेबुलाव जिरायनायफ्राव कम्पिउटार इदि खालामगासिनो खोमा दा दिनै मावनांगौ खामानियानो जाबाय नैबे नोंथाङा नुदों ना नैबे लेथ्रा जादों नैबे आरो बेफोरबो लेथ्रा जादों ना जोंनि सासे भिडिअ नायग्रा भिउवार्सआ आरो बिथाङा बुंदों जे बे बिदि आरो बे खाराबा मैलाया खाराबायखौ माने बेकिं सदा आरो बे भिनेगारजों माने सोमना दोननो होदों आरो दा आं बेखौनो खालामनोसै लोगोफोर बेखौ बिदि रायताखौ आरो बिथिं नर्थ इण्डियाननि बिथिं मानसिफ्रा जायो आरो बे गाइखेर दाखाजों माने बिरियानि फ्राइड राइस बा जिखिजाया पराठा बेफोरजों मोजां जायो आरो आं मैया लाबोदोंमोन बेखौ नैबे पाइनएपल साउथ इण्डियान दखाननिफ्राय लाबोदोंमोन आरो बेखौ दाम खमावनो मोन्दों 70 रुपिसाव मोन्दों दाख्लै जे लाबोदोंमोन ना जों बाइक सार्भिसिं खालामनो थांनायाव बे खालिथ' बे लामानिफ्राय लाबोदोंमोन आरो लामायाव जे फानोना थेला लानानै इसोरनिफ्राय लाबोदोंमोन बे 100 रुपिस लादोंमोन आरो दाम गोसा लाबाय खोमा आरो बेखौ मोन्दों बे लकेल बायदिबो आरो मोजां आरो बे साउथ इण्डियान दुकाननिफ्राय मैया लाबोदों आं बेखौ 70 रुपिसाव मोन्दों आरो 30 रुपिस खम आरो दा जिखिजाया मोजां जाबानो जाबाय आरो जेसेबां दामानो जाया मानो दा लोगोफोर आरो भ्लगखौ आरो बारा गोलाव खालामलिया एसे जिरायदों आरो नै आंना खानायाबो रानाखैना बिदि खाथबना दोन्दोंमोन क्लिपजों दा ओंखायनो बिदि खुलिना होबाय आरो नङाबा खानाया बिदि रानखायाबा बांसिन गरम नांबाय थायोना ओंखायनो आरो दा फेन सिङावबो एसे जिरायनानै खानायखौ बिदि हगारनानै एसे राननो होदों आरो रानबासो खाथबना दोननो हागोन ना खपा आं खानायखौ बारा गरमाव बिदि हगारबाय थानो बिराद गरम मोनो जायजों खामानि मावबा जि कम्फर्टेबल बेबादिनो थायो आरो आं दा जेखिजाया लोगोफोर दिनैनि भ्लगखौ आरो बारा गोलाव खालामलिया आसा खालामो दिनैनि भ्लगखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदों बेबायदिनो जोंनि भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबाय था लोगोसे लाइकबो खालाम दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव टिल देन स्टे सेफ गाइस बाय बाय सी यू सुन